स्टेजाव बिमा बिफा फिसाजो बिफा थानानै खोनासङो बैबायदि स्टेजनि जौस्राङाव थानानै बिथाङा माब्लाबा बुङो जे नोंनि बिखा फोनां बडि मासाज खालामनाया आयु हाबाब आंनि मोदोमनि खोमोनफोरखौ गसंख्रां होलायदोंमोन होननानै बिथाङा माब्लाबा खन्थाइ आवरायो। रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगानि खोथा होननानै बुङोब्ला बिथांनि खोथाया जेबो मैल्य गैया। दिनैनि दिनाव बिथांखौ दिनै दुलाराय बिटिसि बासिजों लोगोसे गासै बर' रायजोआनो सासे खुगा गाज्रि बा सोदोमस्रि गैयै सुबुं होननानैसो मिथियो। गतिके बिथांनि बुंनायफ्रा जेबो मैल्य गैया। बिनि बुंनाय बायदिब्ला गहपुरनि बर' आइजोफोरखौ बिथाङा मोनसे सोदोमस्रि गैयै बा लंथं थाग्रायावसो दोननाय बायदि जादों। जोङो दिनै एपिबिनि जानानै जोङो दिनै दुलाराय बर' रायजोफोरनियाव जोङो भट बिगोन। बेनो जाहैबाय दिनै एपिबिनो भटखौ मानो होनांगौ आरो एपिबिया मानि थाखाय जोनोम जादों बेफोरखौ गोबां मिडियानि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफ्रा फोरमायलांखाबाय। थेवबो आरो दिनै जों एसे बुंबावनो सानदों। दा बेनो जाहैबाय एपिबि होननानै बुङोब्ला एनडिएफबिनि बेनारावनो जोनोम मोननाय। दिनै एनडिएफबिआ 34 बोसोर संग्राम खालामनायनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे एकर्ड जालांबाय, बे एकर्डनि उनावहाय जोङो जेरैबायदि संस्थाफोर मोननांगौबा जोंनि बर' रायजोआ जोंनि बर'नि थै आरो जिउजों जोनोम मोननाय बिटिसिआ जेरैबायदि रैखाथि मोननांगौमोन बेफोरबायदि जों मोननो हायाखै। दा बैफोरनि थाखायनो दिनै थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि बिटिसिखौहाय रैखाथि गोनां बा मोनसे हादोरसा हिसाबै खालामनांगौमोन। दा दिनै 17 बोसोर हिसाबै दुलाराय बिटिसि बासिया बिपिएफखौ नायबोबाय, हेफाजाब खालामबोबाय आरो थांनाय 2020 मायथाइयाव इउपिपिएलखौ मदद खालामबाय। नाथाय जोंनि बिटिसिआ जेरैबायदि रैखाथि गोनां मोनसे आयेनजों सोरजिजानाय मोनसे बिटिसि 6 शिड्युल काउन्सिलमोन, बेखौ नांगौ बायदियै दिनै रैखाथि लाखिनो हायाखै। दा बैफोरखौ नोजोर बोनानै दिनै एक्स एनडिएफबिआ जिहेतु 34 इयार्स हारिनि थाखायनो बे हानि थाखायनो सोमावसारबोनाय हान्जा, दा बैफोरखौ नोजोर बोनानै जेरैबायदि जोंनि बिटिसिआ रैखाथि गोनां जानांगौ बेफोरो जायाखै। बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै एपिबिआ ओंखारबोदों। जिहेतु जोंहा गाबखांनाय दङ, थांनाय समफोराव जों हारिनि थाखायनो नांबोदों, बे हानि थाखायनो नांबोदों, गावनि बिफानि हायाव गाव बिगोमा जानानै थांना थानो थाखायनो जों एनडिएफबिआ नांबोदोंमोन। फिन दिनैबो बैफोर थांखिखौनो लानानै एपिबिआ रायजो राजानि सेराव ओंखारबोदों। बेनिखायनो थांनाय समफोराव जेसेबां बर' रायजोफ्रा बिपिएफ इउपिपिएलआव भट होलांबाय, नाथाय नैबे खेबसेनि थाखाय एपिबिनो जाहाथे भट होयो। जिहेतु जोंहा थांखि दं, एनडिएफबि समाव जों जेरैबायदि थांखिफोरखौ लानानै मावदोंमोन, जों जेरै दिनैबो राजखान्थियारि भाबै जोंनि बिटिसि हालामाव जोंनि हारिनि थाखाय जोङो मावनो थाखाय ओंखारबोदों। बेनिखायनो दुलाराय बर' रायजोखौ जाहाथे बे खनसेनि थाखाय एपिबिखौ ट्राकनि सावगारियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामो बेखौनो खावलायहरगोन। दिनै गोबां रायजो राजाफ्रा साननो हागौ इलेक्सन समावहाय गोबां राजखान्थिगिरिफ्रानो गोबां गोदै राव बुंफैयो, बुरखायफैयो, नाथाय देरहानानै थाङोब्ला बैफोर मोनसेबो मावफुङा होननानै। नाथाय जों बेबायदि नङा, जोंजों सैथोआ दङ। जिहेतु जोंजों सैथोआ थानायखायसो एनडिएफबि समावबो जोंनि बिर जोहोलावजोफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनो हादोंमोन आरो गावनि बिखानि दुंब्रुद थैखौ बिमा बैसोमुथिनो बावनो हादोंमोन। बेनिखायनो जोंखौ फोथाय, जोंजों सैथोआ दिनैबो दङ। जों जेरैबायदि रायजोनि सायाव खोथा होदों जों बेखौ मावगोन, रायजोनि फोथायनायखौ जों लाखिगोन। बिटिसिनि सासे गोहोगोरा एम रनजित बसुमतारी, जायखौ फेरेंगा होनना मिथियो, बिथाङा माखासे बिसायख'थियारि फोसावनायनि बेलायाव एपिबिआ बिपिएफनि बि टिम होननानै बुङो आरो बिजेपिनि स्पन्सर खालामजानाय टिम होननानैबो एलिगेसन लाबोबाय थानाय नुनो मोनो। बे बेलायाव नोंथांमोना माबाफोर रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगानि खोथा होननानै बुङोब्ला बिथांनि खोथाया जेबो मैल्य गैया। दिनैनि दिनाव बिथांखौ दिनै दुलाराय बिटिसि बासिजों लोगोसे गासै बर' रायजोआनो सासे खुगा गाज्रि बा सोदोमस्रि गैयै सुबुं होननानैसो मिथियो। गतिके बिथांनि बुंनायफ्रा दिनै बिटिसि हालामाव जेबो गोहोम गोग्लैया। मानो होनोबा नोंथांमोना साननानै नाय, माब्लाबा बियो गहपुरनि बर' आइजोफोरखौबो मोनसे सोदोमस्रि गैयै होननानै बिथाङा सिनायथि होनो नागिरो। मानो, बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जायालायनो गहपुराव हाबहैयोबा दख'ना फैखोनानै बर' आइजोफोरजों होसो हरजागोन। बेफोरखि माबा सोदोमस्रि गोनां राव नामा? गतिके बिथांनि बुंनायफ्रा जेबो मैल्य गैया। बिनि बुंनाय बायदिब्ला गहपुरनि बर' आइजोफोरखौ बिथाङा मोनसे सोदोमस्रि गैयै बा लंथं थाग्रायावसो दोननाय बायदि जादों। आरो बिथाङा माब्लाबा ओरैबायदि खन्थाइ आवरायो, जेनोखि स्टेजाव बिमा बिफा फिसाजो बिफा थानानै खोनासङो बैबायदि स्टेजनि जौस्राङाव थानानै बिथाङा माब्लाबा बुङो जे नोंनि बिखा फोनां बडि मासाज खालामनाया आयु हाबाब आंनि मोदोमनि खोमोनफोरखौ गसंख्रां होलायदोंमोन होननानै बिथाङा माब्लाबा खन्थाइ आवरायो।
दा बेफोर मोनसे सोदोमस्रि गैयै राव बिथाङा जे सोदोमस्रि गैया बिथाङा जे सर्ट टेम्पार बिथांनि बुंनायफ्रा जेबो मुल्य गैया बेखौ दुलाराय बिटिसि बासिया मिथियो गतिके बिथांनि बुंनाया जेबो ओंथि गैया आरो बिथांनि फंफ्रोमबो बाथ्रायाव जों फिननाय होनांगौ होननानै साना आरो बिथांनि लेभेलाव थांनानै जोङो राजखान्थिबो खालामनो साना मानोना जोंनि थांखियानो जाहैबाय इयुन जोलैखौ मोनसे सोदोमस्रि गोनां बाथ्रा बुंनो फोरोंलांनाय राजखान्थियाव समाजखान्थियाव रांखान्थियाव फोजौलांनायनि थांखिजोंसो जों दिनै एपिबि हान्जाया ओंखारबोदों जे फेरेंगानि बैफोर बाथ्राफोराव जोङो माखासे बुस्थुखौ फिननाय होजोबनांगौ दं होननानै जों साना गोजोननि बाथ्रा बुंबाय थाबा इउपिपिएल हानजानिनो बा बिआर फेरेंगानि जाय बिथाङा निसिमा बेयाव बिजाथि होदों बिथांनि मददगिरिफोरा भिडिअ खालामबायनानै बिपिएलनि मावफुंनायखौ बुथुमनो थाखाय जानाय बायदि जालांबाय दा बेबायदि मोनसे भाइरास जानायनि सायाव नोंथाङा बेफोरथ' मुगैथाव सोंखारिथाव बेफोर हाबाखौ दिनै गोजोन सुक्तिनि उनाव बा सान्थि सुक्तिनि उनाव मावनाया बेफोरो मोनसे उदखारि जे गाव जे उदखारिमोन आरो उदखारिनि आखुआ दाबो दं बैफोरखौ सिनायथि होनाय जादों बिथाङा माखासे गावनि सामसाफोरखौ लानानै बैफोर खामानिखौ मावदों थिग बेखौ मावनो नाङा जों सान्थियै जिहेथु जों सान्थिखौ मोजां मोनग्रा जोंनि हारिया दिनैनि दिनाव जों सोदोमस्रि गोनां हारि होननानै जों दिनै सिनायथि मोननो थांगासिनो दं बेबायदि समावबो जुदि फेरेंगा बिथाङा बेफोरबायदि निन्दनीय खामानिफोरखौ मावोबा बेबो जोंनि हारिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव होननानै जों एपिबिनि जानानै सोंखारिगोन एपिबि हानजाया गोदानै जोनोम मोननाय 5 दानल' जादों बेनि गेजेरावनो बिटिआर हालामनि मोनबा जिल्लायाव नैबे बिसायख'थियाव गोहोम खोलैनायखौ नुनो मोनदों बेनि गुदियाव मा होननानै सानो बिनि गुदियाव जोंहा दङ 33 बोसोर एनडिएफबिनि संग्राम एनडिएफबिनि सोमावसारनायजोंनो जोंनि माखासे हाफ्रा बे दखलदारिफोरनि आखाइनिफ्राय रैखाथि मोनदों जोंनि हारिया गुबुनारिफोरनि गादबनाय सोबख'नाय नासयनायनिफ्राय जों रैखाथि मोनदों दा बैफोरखौ नोजोर होनानै जोंहा दिनैबो गोथां जारिमिनफोरा दङ जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बिटिसि बासिया बा बर' हारिया जों एपिबिखौ गनायदों जिहेतु एपिबिआ एनडिएफबिनि बेनारावनो जोनोम मोननाय बेनिखायनो दिनै जोङो बेफोरबायदि गोहोमखौ लाबोनो हादों आरो निस्सय जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बिटिसि बासिया बा बर' हारिया जोंखौ देरहासार खालामनानै खुंथाय गोहोआव दोननानै जोंखौ गावसोरखौ सिबिनो थाखाय खाबु होगोन जों बेखौ मिजिंथियो आरो गोबां खोथा साननो हागौ एपिबिआलायनो मानो दिनै बर' हारिनि भटखौल' बिखो बर' हारिनि भटजोंलाय बिसोरलाय माबोरै सरकार दागोन खिन्थु बाथ्राया बेबायदि नङा जोंहा माइन'रिटि हारिनिफ्रायबो गोबां दैदेनगिरिफोर दङ जेरै एबिएमसुनि फाउन्डार प्रेसिडेन्ट माइनुल हक बिथांमोन दङ आरो बेंगलि कमिउनिटिनिफ्राय जोंहा दीपक देमोन दङ आरो आदिबासि कमिउनिटिनिफ्राय जोंहा अल आसाम सान्थालि समाजनि आफादगिरि सुनिराम केसकमोन दङ बिथांमोननि मावख्रुबनायजों अनजालि दैमारि बिथांनि आखाइखौ दिनै गोरा गोख्रों खालामनो थाखाय गोबां आदिबासि हारिनि बा बेंगलि हारिनि आरो माइन'रिटि हारिनि मानसिफ्रा जोंजों जोलोब लोगो लाफैदों दा गतिके बेफोरखौ नोजोर होनानै फैबाय थानाय समाव एपिबि हान्जाया थारैनो खुंथाय गोहोआव फैगोन आरो बिटिसिखौ रैखाथियै जोङो खुंनो थाखाय खाबुखौ मोनगोन